बैसागु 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 माथो रावबो मोसानो ओंखाराखैलै मोसाहैगौमोनलै मानसिया फेबाय आं फेबाय थेवब्लाबो आरो लोंबावगौमोन आं आरो गामिथिंजाय एसे ओंखारलांनि र' मोनलोंनोबो हानाय आखायाव फैसाबो गैयालै थाइसेबो नङा जों गामिनि बोराय बुरैफोरा मानो मोसानो ओंखाराखै ओंखारनांगौ दाय गामिथिंजायनो एसे ओंखारलांसै थिग गरदसे गरदनैफोर मोनलोंनोबो हाफ्लांनाय बायना लोंनोबो फैसायानो गैलाबा फ्रिफोरखौनो नागिरहैलाबायनोसै मोनबाय बायनोबो हानाय सिखाव अबाव थांनो नागिरदोंलै सिखाव सिखाव नंलालै आं जांग्राव भाइ आं सिखाव नंला आंखौ सिखाव होननानै लाजि फोनांबाय थानांला दे जांग्राव भाइ आं आजिखालि मोजां जाबायथ' जोबोद मोजां जाबाय आं हाबा खालामनायनिफ्रायनो मानसिया पुरा 99% मोजां जादोंमोन मोनथिगौ ना 99%सो 100 नङा होमबा नङा माने सोर मानसियाथ' 100% मोजां थायो दे रावबो थाखाया मोनसेबाबो गाज्रि गुन थाथारोब्रा जांग्राव नोंनियावबो दं मोनसेबाबो गाज्रि गुन गियान नोम्फा होनना बुं नोम्फाखौ बुंनाङा हामा जांग्राव हामा बेफोरबायदि नोम्फा खर' होननो हामा सिखावसो माखौबा आंखौ गियान फोरोंनो फैदों सिखाव नंला आं जांग्राव दा सिखाव नंला आङो हामबाय हाबा खालामनायनिफ्रायनो सिखाव खावनो आं माबाबाय मा होनो बेखौ गारबाय सिखाव खावनो गारबाय दा आंनो आंनि हिनजावखौसो नांगौमोनलै जांग्राव अबाव मोनबावनो आंना हिनजावा खारबाय लाफाथिया खारबाय बेनि टेनसनावनोथ' आं लोङो मोनथिगौ ना जांग्राव ओइ भाइ फैसा हरनाय आंनो 20 थाखासो आंनो लोंनो नांबावगौमोनलै फैसा गैला आंनिया लोङै जोबबाय रखर ओइ फाग्ला आंनावनो फैसा गैया जादों आरो आंनियाव बिनो फैदों दै आरो लाफाथिया मालाय सोरजोंबा खारसनहैबायानो नोंलाय आरो अबाव मोनबावनोसै आरो नोंलाय मानो बिनि थाखाय एसेबां फाग्ला जादों हिनजावनि आंखाल नांदों नामा नोंहाबो गुबुन हिनजाव नायदो आरोलै नोंथ' बोरायाखैना नांला आंनो रावखौबो नांला आं लाफाखौ जोबोद मोजां मोनोमोन मिथिगौ ना आं गामिथिंजाय एसे ओंखारलांनि र' जांग्राव नोंथ' आंनो थाइसेबो होखाया ओइ माबा मोसानो ओंखारा नामा दै ओंखारनांगौ दै मा जाम्बा जाम्बि गोजालै सेंग्रा सिख्लाफोरानो दै ओइ मोनथिया आंबो खबर लायाखै मोसागोन ना मोसायाखै आरो नोंहालाय बोराय पार्टिफोरजोंसो थांनांगोन नोंथ' दा बोरायबायना नों हाबा खालामबाय नोङो जों सेंग्रा सिख्लाफोरजों भागो मोनखाया ओरैनोबाबो दै जाम्बाय नोंनिसै आं मास मोनसेल' गेदेर मिथिगौ ना फाग्ला बाथ्रा बुंनो फैयो जांग्रावसो माथो जोंहानि लामायाव मानो दंफैयोबा जांग्राव अबावबा थांनो नागिरदों नामा इयो गामिथिंजाय थांना फैनि र' नोंसा सनस'बि दादाजों रायज्लायदोंमोनलै माथो मानसिया लाफाथिनि फाग्लासो जाबाय औलै जांग्राव मा होनना बुंबावनो आदाखौ बुजायबाबो बुजायनो हाला माथो रावनिबो खोथाखौनो लाखाला खालि लोंनायल'थार ओंखामखौनो जानो नागिरला मोजां ओंखाम ओंख्रि जानो थिनदो नङाबा बेमार जानानै थैगोन नोंसा आदाया मिथिबाय औलै थेवब्लाबो बाथ्राखौनो मानिया गावगायाथ' बाजै खारनायनिफ्राय जेबो खामानिखौनो मावला थेवब्लाबो आइया खस्थ' खालामनानैबाबो दा माइरं ओंख्रिफोरखौ दिहुनना लाबोयो देनाय ओमफ्राय दा मानसिया लाफाथि बाजैनि फाग्लासो जाना दङ माथो बुंबावनोलै मानसियानो दे थाथ' थांसै आं थांसैबो फै जोंनाव साहा लोंनोबा साहा लोङा साहा अ दे थाथ' थांसै आं दे मानोबा जांग्राखौ आङो मोजां मोनसोयोसो नाथाय आं मोजां मोनबालाय मा जानो आं खरिखौनोलाय जांग्रावा अबाव मोजां मोनो देने आंखौ इसोरा मानो खरि दाना हरनाय मा फाप मामोन आङो सोर गोसथोनो आंखौलाय सोर हाबा खालामनो आंखौलाय खरिखौनो बिदिनो न'आवनो बुरिना थानांसिगोन आं बिदिनो न'आव सेवना थानांसिगोन आं
गसाइ जेनथेन हामथारबाय दे लोमजानाया आंलाय थैगोनसो सानदोंमोन बाप रे बाप ओरैबायदि गोसा लोमजाथारदोंमोन आं एबारो बेफोरबायदि लोमजाफेराखैमोन आं बा हारा खासि मोनखाबाय दे आं एबार आंलाय जमराजानि न'आवसो मोनहैगोन सानदोंमोन दे जेनथेन हामबाय दे आफा इसोर बोराइ बाथौ आयै बेथो आयै एसेबां हारा खास्ति जिबनाव बेफोरबायदि लोमजाबावनांला दे भगबान इसोर थैनायानो साबसिनलै थैनायानो साबसिन बा जानोबो हाया लोमजानोबो हाया खर'आथ' बाब्रे गावहां साखायो बेथो मोदोमफोराबो साग्लिजोबो जानो लोंनो जेबो सुखुवा उन्दुलाङाबो आरो दालिम बिहामजोआ नायनायखायसो नङाबाथ' न'आवबो रावबो गैयामोन थैनासो थागौमोन आं बै लोमजाखालिथ' दै लुवामोनबा आं थैथारसिगौमोन बिहामजोआ उन्दुआलासिनो बा हराव खम चेकिं खालाम नायदों आंखौ खाफालखौ एसे गुसुयै लाखिनायखायसो नङाबाथ' बा दालिम बिहामजोखौबो मानिनांगोन दे आरो बियानियाबा मा जानानै जोनोम होदोंमोन बेथो एसेबां गियान गोनां गुन गोनां आयौ बुहुमखौ गिदिंनानै नागिरबाबो बेफोरबायदि बिहामजो मोननाय नङालै आं दाबनोसो ओंखारलायलांदोंमोन आं दाखालि माने दुखुआव नङा खुसियावनो आरो एसेबां मोजां बिहामजो मोनबाय आं होननानै आयै औ मायो बिहामजो आयै नोङो लोमजानायखौ मोजां मोनथारबाय ना औ बिहामजो मोजां मोनबाय दे आंथ' थैथारगोनसो सानदोंमोन नाथाय जेनथेन बासिबाय दे इसोरनि अननायाव नोंसोरनि अननायाव बिहामजो नोंबो जुदि बै दिनखालि आंखौ नायामोनबा आं थैथारगौमोन दे ओरैबायदि गुदुं जादोंमोन आंनि खर'आ नों जुदि दै लुना होबाय थायामोनबा आं थैथारगौमोन ओमफ्राय दा नोंनिया हामथारबायबा औ बिहामजो होमबा आयै नोंनिया हामथारबायबा आङो न'आव थांसै दे मा न'आव थांसै माने आयै आङो न'आव थांगौमोन न'आवबो लिंहरगासिनो ना बेनिखायनो मानो थांनांगौ जाखो न'आवलाय लिंहरबानो थांबाय आरो बिहामजो नाङा दे नों थांनाङा न'आव थांनायालाय बारा गोबाव जाखायाखै माथो बिमाफोरालाय फिसाजोखौ लिंहरखागोन गोसोखाङो नालाय बिदि होननानै आरो फिसाजोखौलाय अबाव मोनबाय थानो बिसोरबो बियानि मोनाबो नङा माने आयै राहुला आं थाबाथाय न'आव थानो सुखुनाय नङा खोना मानो सुखुवा जानो औ आयै सुखुवाबो जानो हागौ बेनिखायनो आं सानदों मा बियो न'आव थागौ माने आंबो न'आव थांगोन होननानै बिहामजो नोंनिया साननाया गोरोन्थि जादों बेफोरबायदि नङा दे बिहामजो नोंनिया साननाय गोरोन्थि जादों दे राहुलालाय नों थाबा मानो सुखुवा जानो हिनजावखौनो सुखुवा जानो आरो औ आयै राहुलनि मोखांखौ नायनानै बेफोरबायदि मोनो आङो बिहामजोआलाय दिनै मानो बेफोरबायदि बुंखौ दे ओरैनोबाथ' बेफोरबायदि बुङालै आसल मथे मानो बुंखो ना मोनथिबाय ना राहुला खिन्थाना लादों जेबो बेफोरबायदि नङालै बिहामजो नों दा राहुलखौ गाननानै न'आव थांबाथाय राहुला दुखुसो मोनगोन दुखु आं सोंगोन दे आं राहुलनियावनो सोंना थांगोन आयै र' आं सोंहैनि आया थांमारबायसो माथो दाबा राहुला मा बुङो बालाखोनि ओंखाम उखैसोबाय दा अबाव ओंखाम मोनजानो आंलाय न'आवबो थांबाथाय होखार हरजागोनसो होखार हरनायथ' बादो बिगुर बिसि जागोनसो आं आइजो दाथ' आरो आंखौ गामिनि मानसिफ्रा बयबो सोरबा सेंग्राजों खारसननाय रखमसो मोनदों खिन्थाबाबो रावबो फोथायखायाबो दा आं सोरनाबाफोर ओंखाम बिनो थांबाबो जोंनासो बिरफा होगोन खोना बालाखैनि रखर लाइफ मा जाबावनो दा आयदै ओंखाम उखैबाथाय थानो हाथाराहाय आं बाला ओंखाम उखैसोदों अबाव मोनजानो भगबान इसोर आंहा मा जाबावनो आंखौ रावबो सैला गामिनि मानसिफोराबो आंखौ रायना गालांजोबदोंसो दहाय बिबानि मोनाबो रायदों ओमफ्राय दानि नै जयश्री जाब्रि आबै बिसोरबो आंखौ रायलांजोब्बाय मा जागोन आंहा दा फैसाबो गैया आखायाव हाय रे आंहा दा मा जागोन जिउआनो मानो आंहा थेर बेथेर जालांजोबखो आं मानो
자고? 뭘 자고? 뭘 자고? 김흑한 스마트 비브는 구라시는 주다. 라파티? बियो मोगथां जानो हाया सिमांसो आं मोनथिगौ दाखालिबो बेफोरबायदिनो सिमां नुदोंमोन आं लाफाथिखौ नुनाय आरो दिनैलाय मानो नुबावनांगौसि गोसोफोरखौसो बांद्राय दुखु मोनसिनबावो सिमांसो बियो सिमांसो मोगथां नङा ओइ फाग्ला आं फाग्लाबो नङा एक्टरबो नङा ओइ गोबोरखि मोखां आंनिथिंजाय नायनाय आं नाया मानोना बियो सिमांसो मोगथांबा नायगौमोन नाथाय बियो सिमांसो ओइ जाम्बा गोबोरखि मोखां सिमां नङा बियो मोगथाङानो मार थगायदों नोङो सिमाङावबो फैनानै आंखौ थगायफैलायो हा लाफाथै ओइ गोबोरखि मोखां बेसेबां बार बुंनांगौ सिमां नङा मोनथिबाय पियर मोगथांसो पियर मोगथां मा पियर मोगथांलै ओइ साला गोबोरखि मोखां साइस गैया प्राइस गैया मोखांखौ लानानै नोङो फालतु खानो फैदोंना हा हरनाय नोंनि आखाइखौ हरनाय सालारि बिमा खर'नि जात नों आंखौ फालतु खालामनाय बायदि मोनबाय थादोंना ओरैबायदि गोसा खेबगोन रख'रा 1 किल' गाहाम थै गहोगोन आं आयदै रखर लाफाथि नोङो फैमारबाय लाफाथि नों फैमारबाय लाफाथि नों अबाव थांमानायमोन हा लाफाथि नों मोनथिगौ ना आं नोंनि थाखाय बेसेदि गाबदों नों आंखौ मानो नागारना थांनायमोन लाफाथि एबारनिफ्राय आं नोंखौ मालाबाबो जबरदस्ति खालामला लाफाथि आंखौ हागौबा निमाहा हो लाफाथि नाथाय नों आंखौ नागारना थांनांला खोनानाय बायदिब्ला नों माथो सोरजोंबासो हाबा जाहैदोंमोननो हा आं रावजोंबो हाबा जाहैयाखै दे गोबोरखि मोखां नाथाय आंखौ दा रावबो फोथाया नों मिथिगौ ना नोंनि उत्पादाव थानो हायि थाखायसो आङो खारदोंमोन ओमफ्राय सासे बुरैया आंखौ उनखांखां मोननानै गावनि न'आव लाखिदोंमोन ओमफ्राय बै बुरैनि फिसालाया मोजां नंथारा गाज्रिथार आं थांनाय टाइमाव खिन्थु फिसालाया गैयामोन सेलावसो दंहैयोमोन ओमफ्राय दा गबाय आंखौ जबरदस्ति हाबा खालामनो नागिरदों दा बियो सौरु बियो सौरु गोबोरखि बेनि मुङा गोबोरखि आंखौ जबरदस्ति हाबा खालामनो नागिरदोंमोन आं जेनथेन मेनथेसो खारग'ना फैदों सासे सेंग्राया बासानायखायसो हरगोन होननाय सेंग्राया नाथाय दा आंखौ रावबो फोथाया न'आवबो थांदोंमोन आङो न'नि मानसिफोरबो होखारनासो हरबाय बिबारि लोगोनि मोनाबो रायलांबाय आंखौ नै दानि जिउआवबो जाबै आबैमोना रायलांबाय आंखौ लैखोनसारि बैथालि गुन्दि होननानै रावबो फोथायालै गामियाव असे बिमायानो फोथायबावाबा जाबै आबैमोनालाय माथोबाव आं रावजोंबो खारसनहैयाखैमोनलै गोबोरखि मोखां नाथाय दा आंखौ रावबो फोथाया ओंखामबो उखैसोदोंलै गोबोरखि मोखां मा नोंखौ बयबो रायदों गुन्दि बैथालि होननानै रावबो फोथायाखैबाबो आं फोथायदों मा नोङो फोथायदों नोङो ओरैसो बुंदों खोना ओहो लाफाथि आं नोंखौ फोथायदों थौ न'आवथ' नोङो ओंखामबो उखैदोंबा थौ न'आव संना दोनखादों आं फेदोंसोमोन मानसिया मिथिगौ ना नोंखौ नुनाय लोगो लोगोनो नोंजों रायज्लायनाय लोगो लोगोनो फेनायानो गैला आंनिया आंदि दा नोंजों थांनो बासायदों मानो दे होमबालाय दे रावबो फोथायाखैमोनबाबो आं फोथायदोंमोन लाफाथि नाथाय नोंनो आंखौनो नांला बालाय आं दा मा खालामनो आंहाथ' आरो जेबो राहा लामायानो गैबावला सनसफिकजों थांनायनि अनगा रुनाय मा आंखौबो लांफादो नोंसानियाव थांफानोसै आं नोंसानाव मा फै होमबा फै आङो मा नोंसानि न'खौ सिनाय हाया नामा नों थांगोन दे होमबा दे फै दे नों थगायाथ' थगायालै मा थगाया थांग्रो मा लासिंसिं जरा जरा थांनांगौ जाबाय नामा सिथाब दे होमबालाय फै जेबो राहा लामा गैयि थाखायसो आं नोंजों थांनो नागिरदोंलै गोबोरखि मोखां नङाबा आं नोंजों थांबाबो थाङामोन ना इसोर
राहुल माबा आङो न'आव थांनो नागिरदों दिनैनो थांगोन नामा? औ दिनैनो थांगोन ओमफ्राय खैदिनसो थागोन? नोङो न'आव खैदिन थागोन? आङो सानथाम थानानै थांसै। होमबालाय आंबो न'आव सानथाम थानानै फैनोसै। मा नोङो आं थानायखाय थाया नामा? ओहो बेफोरबायदि नङा राहुल, नोंसो आं थाबाथाय थानो बागोन खोना, बरिं मोनगोन खोना, बेनिखायनो आङो नों थाङागौलागि आङो न'आवनो थागोन। बरिं? जेबो बरिं मोना दे, थाङाबाबो जागोन दे न'आव। राहुल नोङो बेफोरबायदि बुंबाबो आं मिथिखागौ नोङो आंखौ सुखुवा होननानै। आं दा मा होनना बुंनो, सुखुनायालाय सुखुथारा आं मानसिखौ इसेबो, थेवब्लाबो मानसिया मोजांबो। दाखालियो आइया बियो नायामोनबा खिजानिबा आइया थैनासो थागौमोन खोना। आं नोंखौ इसेबो मोजां मोना, थेवब्लाबो एसे अनखांखांबो मोनो। मानो होनबा नोङो जोंफोरखौ जोबोद मोजां मोनो, आइखौबो जोबोद अनो, जोबोद जोथोन लाखियो आरो आंखौबो मोजां मोनो। बेनिखायनो एसे अनखांखांबो मोनग्रा जाबाय आं दा मानसिखौनो। डालिम नों आं नोंखौ थाबाथाय बरिं मोना दे। नोंनि साननाया गोरोन्थि जादों डालिम, नोंथ' आरो आंनि हिनजावसो, आंलाय मानो बरिं मोननो। राहुल आंखौ दिनै बेफोरबायदि बुंदों, मानोबा दिनै राहुल आंजों जोबोद मोजाङै रायज्लायथारदों आरो मोखाङावबो नायै नायै रायज्लायदों। ओरैनोबाथ' आंनि मोखांखौनो नाया आरो एसे रागा रागायै रायज्लायो, नाथाय दिनै एसेबां मानो मोजाङै रायज्लायमारदों ना आंनि फारसे एसे अननाय फैबाय। मा आंखौ नोङो बरिं मोनमाराना राहुल? मोनालै मानो मोननो। थांनाय साहा गांदों आंखौ, साहा फुदुंहैथां, आरो आइनि थाखायबो फुदुंदो, ओमफ्राय नोंनि थाखायबो थां। दिनै राहुल आंजों एसेबां मोजाङै रायज्लायमारदों, थांला आङो, आं थांनोसो सानदोंमोन न'आव, नाथाय दा थांला आङो। जागोन दे लायनि आङो फुदुंहैनि। थां फुदुंहैथां। माथो खालामबावनो आरो, लाइमोनखौथ' बे जिउआव मोनखाला, जेमान नाजाबाबो मोनखाला बेखौ, मानोना आंखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाला दा बियो। बिदिनो थानांसिगोन आरो माथो खालामबावनो, नोंखौ अननो गोसो गैयाबाबो अनफानांसिगोन। अनफानोथ' हाया आं गोसोजों नोंखौ, मानोना आं नोंखौ एसेबो मोजांखौनो मोनखाया। नाथाय नोङो मानसिया मोजांखायसो नोंखौ एसे अनखांखां मोनो आङो, थेवब्लाबो आं नोंखौ मोजां मोना। Ala soर सेंग्रा मारमोन बियो, बेखौ नुबाथाय आङो नागारथारालै, आं रखर खासि खालामगोन आं, खासि। मानो लांनांगौ बियो आंनि जानो लागा हिनजावखौ, मानो लांनांगौ? आं जोबोद दुखु मोनदोंलै, दुखु। आंनि जानो लागा हिनजावखौ नोङो खावना लांदों हो सेंग्रा, नोंखौ आं खासि खालामथारगोनलै सानसेबाबो। एसेबां समायना हिनजाव अबाव मोनबावनो आं दा? ओरैनोबा रावबो हिनजाव सिख्लायानो गोसथोनो नागिरा आंखौ, साइज गोनाङानो जा बा साइज गैयानो जा, आंखौ रावबो सिख्लायानो जा बा हिनजावानो जा रावबो गोसथोनो नागिरखायालै। आंहाबो राहियानो गैजादों खोना बाल। थै दा मा जागोन साला, साननैनि उनावनो आंनि हाबामोन, आंनि हिनजावखौ मानो खावना लांनांगौ देनाय? ओमफ्राय बिमाया मा खालामबाय दंमोन हा? बिहामजोआ सिरि सिरि खारखुमादों, बिखुनजोआ मानो एसेबो थाल गैया? नङा बेनो चान्स होदों, आयदाफोरखौ आइयानो होमारदों खोना। बिदिनो नोंखौना आङो, ओइ बिमा नोंखौ नागारा आङो। नों साला जानो लागा बिहामजोखौ सिरि सिरि खारखुमानो होदों हा? नोंखौबा हले आं नागारालै।